তিনি 6 মাস বেশি ইমপ্লিমেন্ট খানায় খালিয়া 12 মাস বেশি ইমপ্লিমেন্ট খানায় খালিয়া 18 মাস বেশি ইমপ্লিমেন্ট খানায় খালিয়া 24 মাস বেশি ইমপ্লিমেন্ট খানায় খালিয়া তাও হাজুন খানে সময় সময় দেব রাইট টাইম রাইট জব আমরানি আর রাইট টাইম রাইট জব এর মধ্যে যত লোকরা চুক্তিয়া পাওনায় আর ওয়াজরা দিছবানো কম सा सिक्रेट साबे ओजगा अंगोदि आबुकुन दिरन साक्सेस जोंब्ला उल्टा बुइना सब नायनि नंबरतानि नोंनि जि बिथारा सब नायनि आमर जों जरा नाहि तने जों बिनु खाबले जिन जनजाति मुलताराव सालपुं फायगा हांगाय बुबागारान मान तेनतायो बुबागारान मान तेनतायो आरे बाबा नों 30% बा गाहाम जनाय ओंखाय नों 30% बा ताम प्राण खायजा दं ताम सामख्लायनाय वान सुइ दं ताम सामख्लायनाय बगैना दागि जाका आबो जे सादि मिटिं गबा बर फायगा माइग्राव खाय बुबागारान bubaran kutuko buan kutuko bubaran kutusan kutusan saya kan bubaran bongkar bongkar kutuko abu dani ni tan tumbo ha semua ni atas nabo nono sendiri tu pada sampai na bagai sini tu pada noti kena bagai sini jono jadi menteri mana sini cara scholarship main ni student orang kami school pun quality education ni school sampai apa sih berat tahu guna bintang siapa boh hai enggak जों तोरा तबुर बुबुर गुनायनि सामेगले मन्त्रि जों बनो जिनि दबानि स्कुल करे स्कुल रिथु स्कुल मानतु स्कुल काहाम एजुकेशन क्वालिटी बे एजुकेशन क्वालिटी एजुकेशन माननि जों सनाबले जों तोरा तबुर गुनायनि सामेगले तबुर गुनाय बागान दङ जों दुकान बायना खुंनाय खुइ रमले हायनोले आमोन बाय जों वासरा ननाय जिनि फरसान लिदा दङ जेलिदा शाक बाय कक बाय मां बाय माये बाय गियान बाय बुद्धि बेगर सब खायमान फरकसान बिदा दङ अबगाची बुबागा अजराव जों जास्ट थांजा दङ सिमेसे आनि ताखर आनि मा फसं आनि अकरा चाकराव आमावर सानाम जुबो जों थांजा दङ बिसते बेबाग जों खायमानाय तांनि कवन दङ थांजानि फान रांनि फान पाइया जों थांजा करा कहंगा नों जेसेबां कोटि तुइ पाइये फाइदे ना थाने जराव जिनि अर जनजाति मुरसानि नेता फाइयै बाजार बारी फाइयै जिनि बरं माने एमएलए अकरा रंजित देवरमा बनो असंविधानिक कक सावै जाद्रे पद्रे कक सावै बर्तिनि कुतुक खालामनानै दङ बेबां साबधाननि सानामजुगो जिनि आमसेनि एमएलए नों जिनि आमसेनि एमएलए बखरजा संविधान पोस्ट बरगाय दङ जिनि लोकरन बागै सामख्लाय दङ बेबा खरकसा दिनि फादार एरियानि बरं फाइ जिनि एमएलए आव फाइ जिनि बरं माने एमएलए राव उल्टा पल्टा कक सावै बर्तिनि गाली गालास खेला असंविधानिक कक सावै दङ आबो जिनि आमसे लोकरो आबो कुल दिन जों एक्सेप्ट खालामनो नाया बिसि जों दिनबो नुखा जिनि आमसे जिनि बुबागारान थानो समायना बागै दिनि जों नुखा बाजार बारिओ आं दिनि मिटिंगो तमन स्ला फाइलिया दिनि खना जिनि टीटी8 सुपार लीग जिनि फाइनल मैच तमन बया आरजे मिटिं तमनि दिनि अजा स्ला फाइलिया जों दिनि अजा नुखा जिनि बरं माने एमएलए नि अफिस बसगा दिनि फाइ बीजेपी राव बर हयचे खायमानि जों सानो जुबो खबरदार जिनि आमसे जों कुलिना उशृंखल खायो जों शांत जों जे तंगजान न जों तंगजान हालनो जों सबायना दिला रामचंद्रन लुग्रो बेलेगे तंगजान हामजागो थानजान हामजागो ककबास खाबुकसा तंगु आमन बय दिनि अजगा फातार हासेनि मुंगिया कामेनि जनजाति मोरसारक मादानि जनजातिनि मोरसारक उ तागजन जनजाति मोरसारक फायै जिनरो उशृंखल खायो जिनरो शान्ति शृंखला नष्ट खायो जों आबो दिनि दिगला आमन बय जों थानजा तंगु जों गोराक तंगु जिनि बुबार लगी तंगु जों लुगै मानका थाने जराव अजगा जेसेबानो थानजान सुबायना बागै कम सा सिक्रेट सामि रहनि अजा कुल दिन दय बरिला हायसि जों नुखाबले जिनि बुबागारानि लगिओ जत रामचंद्र लुगर तंगु जत तिबारसर तंगु बसकेमा जों जिनि बुबागारानो 2000 मिशन 2028 जों जिनि बुबागारानो अहानि चीफ मिनिस्टार सनाबै अहानि बारजाया फानबोगै जों जत लुगर तिया माथन आमी हगे जों सेमा जिनि बुबागार जिनि जे सामख्लाय दङ हार्डवर्क खालाय बदिरि थुया साय खालाय बदिरि जिनि बाय जबा खालाय दङ जिनि बाय बदिरि बुइबा हामि हिजागो बुइबे बेंगा जागो बेबा दिनि जिनि बुबाग्रा दिनि बो बदि बाप खायवै बजिनि बाय खरन बै जिनि बाय जबा खालाय दङ थाजा तनानाय हाबासा तनानाय ककबास तनानाय तांगे हा जिनि बुबाग्रा जों लगिरबै बोसोम जों कब्लायना नांनाय जों रुखा जिनि अजागाव जिनि जे जनजाति मोरसानि खरसे खरनि तंनाय र बर सामि पकेट सुखना बागै बर दिनि बुबाग्रा हायमे सायगरि दङ बेबा आं सानो मोजो दिनि आ पकेट को सुखना बागै नों दिनि दफार फानाय नों दिनि दफार बागै हामे गै नों दिनि केबानाय बेबा जिनि सारा तिरफान लुग्रो दिनि बुबार लगे दङ नों आबो साक्सेस वाच गय नायबि जों दिनु
खरसा खनि जनजाति मोर्चा लिडर तम सासिके सामजा मानिक साहब सामजा बर्दिन बर्दिन बहंगी बागै बहंगी पडनि बागै बर्दिन बुबागर केबंगी दबो तिर तामसा खरसा जनजाति मिनिस्टर तामसा तिब्रामा थनो सेकाबांगने 10 मिनिट नांगा छो याबा आं सानो मजो नों तिनि तिब्रासा नि बागै जे सभा खालाय तंनाय चिनि बुबागरा नि पार्टी तिब्रामा थनो सनामनानि जों तिनि जत लुग्रो लगिरे तिनि अ तिब्रामा था बुबागर लगिरे तिब्रामा था पार्टी का याबा नों सावजे 10 मिनिट बाय न पार्टी सगमाय रि माना हिनि नों तिनि कक्सो याबा नों सानो मजो नों तिनि आसना फानतंगै दं हाके नों तिनि सिकिउरिटी ओकलबो सामथेयावै साइजों फिराव करे नों फिर खाय फुरुदे आबुल लुग्रनो जबारनाय नों 10 मिनिट बाय सगमाय मान नाकि 10 सेकेन्ड बाय सगमाय मान आबुल ननो जनता जबारनाय आइबां सानो मजो तिनि बर बुबागरनो तिनि माजरा बेरो रामसाव हिसाव एडिसो हिनि बर माजरा बेरो जों सानो मजो जे बर बुबागर माजरा बेनाय जनजाति मोर्चानि साक्षाना तजगै दंनाय मिनि पदे पार्मानेन्टया अबनि गासे पलिटिकल पडसे याबा बुबागरले आसे ब्रिबो राजन बुसा बो उलबो राजन बुसा तंनाय कुसुम बुजु राजन बुसा तंनाय अबनि मानसुते क्लायो नों तिनि बुबागर हाके माजरा बेरो याबा ननो सानो मजो जे बुबागरा 184 जन राजानि बुथै बदिनि 186 जन राजा थं थं क्लायो बुसावै चिनि बागै चबा क्लाय दबो नों आबो मानसुना नानाय नों आं एग्जाम्पल सानो मजो जे बुबागरा 184 जन राजानि बुथै बदिनि चिनि बागै चबा क्लाय दबो तुमु खरकसा राजा तिनि चिनि बुबागरानो 1 केजि खायो रांचा खाथि kana खायसे 184 केजि बुबागरा रांचा दबो तुमु जदि खरकसा बुबागरा 1 केजि खाय हीरा मणि मुक्ता खाली कलागा चिनि बुबागरानो 184 केजि हीरा मणि मुक्ता बुबागरा थानि दहो याबा नों तिनि खरकसा सिकनसा मन्त्रीगै चिरकमसा जनजाति मोर्चा नेतागै नों साक सानो साक जायंगै नों नखासका उरि तमबाय नों कुरि दिदा बुबागर कासि मांगला आबो सारा तिब्रा लुगरो नर बुसगा जवाबिना नों साबो तिब्रा मथनो सरकारनि हरतानि नै जोंनि कबाय तिब्रा मथ सरकार थांगिया जों प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदीनि कबाय होम मिनिस्टर अमित शाह कबायसे स्टेट सरकार आसुरियो तांगा आसुरि हंगाय तिब्रा एकड इमप्लिमेन्ट खालायनांगाय नर सरकार मा हामनायनि सामान बगै तिनि तिब्रा मथरो सरकार हाबियो निनि कबायजों सरकार हाबिया याबनर कग्रिमानि दङ हय मास बिसिबो तिब्रा एकड इमप्लिमेन्ट खालायनै जों नासिं काननि कग्रिमाति बिसा थाङो 6 मासिया 12 मास नासिंगा 12 मासिया 14 मास नासिंगा 14 मासिया 24 मास नासिंगा एबा तामते बुसो तामुचिनि राइट टाइम राइट डिसिजननि राइट टाइम राइट गभर्नमेन्ट समिगा जों बुसका जत थांजोबलायो जों बिजेपि रनो फाइनल इलेक्शनो जों बर लाट दुया फ्रे लाट दु आमगे जों जत थांजोबलायो आइबा सानो बुसो जिर रामचंद्र गाम जे जनजाति मोर्चा हि तंनाय र बुसका बिसि इलेक्शनो 18टा ভিলেজ কমিটি বিসিङो 18टा ভিলেজ কমিটি जों आन कौटेसि थानाय जत रामचंद्र लोगराबो नासिगि दङ आमन बागि दिनो दरबो बुबारन केबिना बगै नर जेसुबान तम सासिगे सामजागे नर बुनि पिंजरा चना नाय थानि नर उल्टा लोगरो पिंजरा चबदनाय तानि गाय लोगरो दाबो जत थांजा दङ जत खाबासे दङ जत बुबारन लगे दङ आन बागि तिनि जेसुबान जा फैयै फातानि मन्त्रीहरु फैयै फातानि नेताहरु फैयै रामचंद्र लिगिराय खालायनानि नर इमाम जेसुबान दाबो दिनो थांला सेनु काथानायो डिसेम्बर नि 3 जन 22 तारिखो बायजल फाइ बुबुसा जनजाति मोर्चार दर गली मोसा खालायगाबो बगनि मन्त्री थांगानो चामो फाइयर मोसालायगाबो दिनि पेजाल थनि बरतु बय कांचनरे बरतु बय जनजाति फाइयर थालिकाय मोसालायगाबो आं साना मोसुना हायसि नर थालिकायबे मोसायथांदि तब बिनिबे मोसायथांदि अ रामचंद्र दंर जीवन दयगलि मैया ता रामचंद्र तो चिनि एमएलए दङ आं स्वयं इएम दङ ते जति बसर बुवान लग दङ आबो जों समान नांना आबान बगै दिनाव दरबो दिना आं साना मोसुगो दिने जनजाति मोर्चा नेतार दिने चिन लुकुरनो राबे पाइने फैगांकाय आं नर मुथायना मोसुगो चिन लुकुर आनि माफासो आनि ताहु बुकसो नर वान सुदा कोगनो दिने जनजाति मोर्चा नेतार नर राबे पाइने फैगांकाय नर वान सुते आ रांनंनि रांसे आ रांनंनि रांसे रेगानि रां मायांगमानि नगनि रां मायांगमानि लेट्रिन रां मायांगमानि ब्रितो बता रां मायांगमानि दिनि ओराबर कायनानि बागै जालनि रां मायांगमानि बेबा
সুদ বা আসল বাকিনা আবরানো জনজাতি মোর্চানি যে তমসা সিগার সামজারো বর্তিন কামে কামে গুরুই পকেট কবলঙা যে লুকুরনো পাইনো পাই গুরিউ দङ আমাদের মা বুঝিনা এবার রাম তুমি যদি নরম পাইনে ফাইহাঙ্কাই খবরদার আর রাম নর তাফিরো কে আমাদের রাখছে আর রাম নর না হই চাড়ে এবার লগিনকাই जों जनजाति मोर्चानो रिया जों महाराजा लगिनाय मिছিল मिटिं जों महाराजा लगिनो थांनाय आबो जों बुखाबो सौइनार नानाय एबार रांनि रांसो आबो रां बिजिबिनि रांया आनो रां माय तोमनि स्कुल बास सबाय केताबो बोरै इलेक्शन गानहाय आ रांनो दै कामे कामे गुरुओ पासनांगाय 10,000 20,000 25,000 एबा रिक्वेस्ट खालाय आनि जत खागाम लुकरनो তিনি orang nong yang penggal arang nong hai jadi hero kita hodi arang nong ni ramsi তিনি বিজেপি রজিন রামা থাইনো মাই একবার কাছে তরমানি তাই কাছে কো ছানা তিনি অজাগো জনজাতি মোর্চার নরম দিদি রামে পাইনা ফাইগানকাই নরম তাম ছানাই দারা বাসে কাকা কাকি বাই মুনাই হিনে খানা জনজাতি মিশর থাই লগ সখাঙ্গাই আবগে নর সাকাতি মা তছিনাই আ সাকাতি না বুঝি উনা না সাইগলানাই তাম গে কাজে সেমা আবরন সাঙ্গাই hindi kana jor misal thane log soke daw sajire chini para lama buza tini para na phormaya suda ko geta nole jur khane hole hega ba tha sajire biya gadi thangthini yang pasre gut ke bele oi yang chuan sida bisnan bose niye sai suda ko geta nole jur khane tami hole ya ba ara noni ramse noni ramai nono paine bai thawai na phayo tabu sinte thawai joriya cpm amani sibe tokti diksa bai jing thawai ja themane वाक मासा बाय जों थगाय जों फेमनि थगाय जों सियानो थाङा दाबो जों लुगरसे दिरि बिजिनि नेता थगखिनाय रांनाहाय जानाय बिखाय जों लंखे महाराज दिनाय बेयाव जों वासु जाय दुमं जदि जों बिजिबि लगि थाङांगे दुमं जदि जों जनजाति मोर्चा लगि थाङांगे नरो मिसिं मिजिं थाना सिगा नंनि बोसाबुति बुसुनि मोखां हारे नंग नंग हदि ताङि हांगाय बिजिबि थाङा जों दिनि दफानि बखरन फालमा गलायो बिजिबि मिजिं थाङांगाय जों दिनि बोसाबुति बखरन फालमानि गलायो बुबागर लग थाङांगाय जों दिनि माताय सौते दिनि अधिकार बागै हरनि जों मानानि जबा जों हरमानि गलायो आबो जों बुजिनो नाङाय ताङिगाय जे राजा रासिहानो तंदुतै रांसन माखलै माइचावै तंमानो बेबो दिनि बागै बदिनि सातुनिया वातैनिया bolong balong ka phumbai bo satung wati manjere chin bagai coba khalai tabo o jarao jin jas mil chin bo ban logi to oi jin basga agona sibisi jin saiman le jin diri akhena hai chan dei to ba jin nona ka logi riel awasin kha ko na nai be bang saran mo sungo ramai ta paija de je ramai paijang nai bo phali bori jang nai tangi ke jang musu beper wa beper to beper ro na tumu jani no pai thanga ga atong na bo rina bo ke paiba तानै फाला भइसे पाइयो नन तुमजे रामै पाइजा हंकाय नन फाली बुने हिजि आवन बगे नन जेकुनो जोरावो बीजेपी नि नेता न रामै पाइने फाइजा हंकाय राखेना हाइ चाडी केवल लगे महाराजा नि नाय मिसिन बिदिके महाराजा लगे